नै एल'ग्रा बिथांजों दङ नै एकदम जोंनि बिटिआरनि मस्ट फेमास इउटिउबार सारजों दङ नै भैरबकुन्द दनस्रि रिजर्टआव दानसिरि रिजर्टआव दंफायो दनस्रि रिजर्टआव दंफैयो फंनैसो बुंदो जोंनि दनस्रि रिजर्टआव फैनानै नोंथाङा माने जोबोद मोजां नांदों आगोलाव बिदि गैयामोन देग्लायसो नै साफा जाबाय जोंनि बिटिआरआवबो बिटिआरनि आरो मस्ट भैरबकुन्दनि बे दनस्रि बिटिआरआवल' नङा आसामनि अल आसाम बिटिआरआवल' बिल'सो जायो अल आसाम लायदो एकदम बे बिराद मोजां समायना आरो आसामनि मेन होननानै बुंबाय जोंहा एल'ग्रा सारा आरो जोंहा नै सानै जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रेस इउटिउबार दंफैयो नै खेमफ्राय मेदाम नै आं जि गोजोननाय मोनबाय आरो नाइटि एक्ट्रेस जाबाय बिराद मोजां मोनो आङो नंगौ बिरादखौनो होनो रोङा दिनैसो होननो रोङो गोबां एकदमबारे मुंदांखा इउटिउबार आरो बर'नि दानि सोलिफुबाय थानाय जेनेरेसननि मुंदांखा फावगिरि आरो नै जोंहा आरो सासे दंबावो नै दिनै भैरबकुन्दनि नैबे दनस्रि रिजर्टआव जोङो लोगो मोनलायदों आरो जोंहा मोनसे आरो दा सोलिगासिनो दं नै जिसे आदाबो दङ मेगन गोसा एसे मेगन सायो जों एक्ट्रेस जानायखौ आङो मेगन सायालै बिराद मोजां जोङो एकदम दावखोलांनायखौसो जोङो हास्थायो लुबैयो मेगननि नोजोरखौसो नायनानै लाबोनिखौ आंनि खोमाजों खोनासंनो हागोन माबा होयो नामा ब्लग होयो नामा आं दासो सोलोंजेनदों नैबे जिसुया दाजों जोंना सोलोंफुनाय एक्टर नोंथांमोना सापर्ट खालाम सोलोंगासिनो थुना होबानो जाबाय लाइक नै खेमफ्राय मेदाम हा जों दिनै दान्दिसे सम लोगो मोनलायबाय एसेनोसै दनस्रि रिजर्टआव एसेनोसै